Taksim mana narik. BPF long live! Long live! Long live! BPF long live! Long live! Long live! BPF long live! Long live! Long live! Kamamone long live! Long live! Long live! Kamamone BPF long live! Long live! Long live! Joy Nangoli! Joy Nangoli! Joy Nangoli! Joy Nangoli! Joy Nangoli! Joy Nangoli! 15টা ওলাই যাব চিন্তা নাই। জয় বিপিএফ জয়, জয় বিপিএফ জয়, জয় নাঙ্গলনি জয়! জয় নাঙ্গলনি জয়! জয় নাঙ্গলনি জয়! दिनैहाय जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोनि मुख्य कार्यालय स्टियारिं कमिटि बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय। आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो आङो आलासि महरै बाहागो लानानै दिनैनि बे स्टियारिं अफिसखौ बेखेवना होनाय जाबाय। गोसोखौ खुब गोजोननाय मोनदों आरो बे अफिसखौ खेवनो मोननानै गोसोखौ खुब मोजां मोनदों आरो इसोर भगबाननि खाथियाव बेखौनो आं आर'ज गाबदों जे जोंनि बिपिएफनि बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जि बिपिएफ दोलोआ फैगौ 9 थारिखआव जानो गोनां जिथु इलेकसन, बे इलेकसनाव जाहाथे 15था जिथु सिट, 15था एसेम्ब्लि सिटआवबो जोंनि केन्डिडेटफ्रा गासैबो देरहाजोबनो हायो, बेनि थाखाय जोङो बयबो दिनै खामानि मावनो थाखाय साखाफारा जाबाय। आरो बे हाबाफारिखौनो जाफुंसार होनो थाखाय, बे मिसनखौनो जाफुंसारनो थाखाय दिनै गोबां दैदेनगिरि आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै, गोबां ससियेल वार्कारफोरखौ लानानै बे स्टियारिं कमिटिखौ दानाय जादों। आरो बे स्टियारिं कमिटिनि गेजेरजों जिथु स्मुथ फांसनिं, माने स्मुथ कन्डाक्ट दा इलेकसन, बेहाय जाहाथे सहाय जायो, बेनि थाखाय बे अफिसा गोनां जायो। आरो बेनि थाखायनो बे अफिसखौ दिनैहाय जों खुलिनो हाबाय। बे अफिसनि गेजेरजों जोंनि जिथुनाखि मिसन 15, बिपिएफनि मिसन 15, बे मिसन 15आ साक्सेस, 100% साक्सेस जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हाबाय बेखिनि। क'क्राझाराव जिहेथु मोनबा समस्ति दं, बे मोनबाखौबो लाखिनो हागोन? मोनबाखौबो जोङो लाखिनो हागोन आरो मोनबायाबो दा सेकिउर्ड पजिसनाव दं आरो जों बे मोनबायावबो देरहाखाबाय होननानै जोङो दा खामानि मावगासिनो दं। केन्डिडेटनि फाइनाल लिस्टआ जिहेथु दिनै ओंखारगोन। औ। गाबोननिफ्राय निस्सय नोंथांमोना केम्पिं आराम्भ खालामगोन। माबायदि केम्पिं खालामगोन? केम्पेना जोंनिया गाबोननिफ्राय माने दासिम जोंना डर टु डर केम्पेना सोलिगासिनो दं आरो हाउस टु हाउस जिथु केम्पेन, मेन टु मेन जिथु केम्पेन, मेन केम्पेना इतिमধ্যे फ्राय जोबनाय लामायावनो दङ। दा जोङो दा ओनसोल वाइसाव, माने जोङो गामि ओनसोलाव थाङै थाङै जोङो केम्पेनखौ खालामगोन। आरो जोंनि जायफोर स्टार केम्पेनार, 40 जन स्टार केम्पेनार दं जोंहा, बे स्टार केम्पेनार बिथांमोननि मुथथे 10थासो माने माबायाव ग्रुप बानायनानै बिथांमोना दा माने गिदिर गिदिर प्रग्राम बा एसे मेजर एरियायाव माने। रायजो राजाफोरखौ लानानै बे मिथिंफोरखौ खालामनाय हाबाफारिखौ दा 27 थारिखनिफ्राय फिक्स खालामनाय जाबाय आरो अलरेडि शेड्युल खालामनाय जाबाय। माने एक सप्ताह प्रग्राम शेड्युला फ्राय रेडिसै। जोङो डे टु डे शेड्युलफोरखौ माने एनाउन्स खालाम खालाम जोङो बै हाबाफारिखौ जोङो मावफुंनायनि दा माने स्टेप लादों आरोखि।